जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै मोनसे भारत सरकार आसाम सरकारजों बर'नि मुभमेन्ट ग्रुपफोरा एकर्ड जालांदों। एकर्डनि उनाव पिटिसि बिसायख'थियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै इउपिपिएल राजखान्थि दोलोखौ सापर्ट खालामनानै जोङो बाव माखासे सम मुखुब थादोंमोन। नाथाय बिसायख'थिया जोबलांबाय आरो इउपिपिएल सरकाराव फैबाय। दा जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गिबियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि अर्गानाइज खालामनायाव बेरगाव साब डिभिजनजों लोगोसे गासै गं 9 दखराया टंला आन्सलिक, बेरगाव आन्सलिक, खाग्राबारि आन्सलिक, पानेरि आन्सलिक, खैराबारि आन्सलिक प्लास मोदैगुरि आन्सलिक, बकरपारा आरो खालायगाव बे गं 9 दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जाय बर' फरायसाफोरा बर' बिजों फरायनानै मेट्रिक लिरगोन फैबाय थानाय मेट्रिक एग्जामाव बे फरायसाफोरखौ लानानै दिनै जों बेरगाव दखरानि सिङाव थानाय मोनसे गार्लस हाइ स्कुलाव जों बे हाबाफारिखौ लादों। आं गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय। आरो फरायसाफोरा बाहागो लादों आरो फरायसाफोरनिफ्राय गोबां बिथांमोननिफ्राय जों मोनसे एम्बिशन, बे फरायसाफोरा जे गोजौ सोलोंथाइ लानो लुबैयो आरो फरायसाफोरा जे भारतनि नम्बर 1 इन्स्टिटिउसन IIT, NIT आरो मेडिकेल कलेज बिथांमोना जे UPSC आरो APSC एग्जाम लिरनो लुबैयो बेखौ फरायसाफोरनिफ्राय जों इन्टारेक्सनखौ लानायाव फरायसाफोरनिफ्राय जोङो मिन्थिनो मोन्दों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे बर' फरायसाफोरखौ आफा अबंलावरिया अनहरदों जाय बिथांमोना थांखि लादों IIT आव फरायनाय, NIT आव फरायनाय, मेडिकेल फरायनाय, MBBS फरायनाय, इउनियन पाब्लिक सार्भिस एग्जाम लिरगोन, आसाम पाब्लिक सार्भिस एग्जाम लिरगोन। बे फरायसाफोरखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सहाय होगोन। जोंनि दखरानि आबसुफोरा सहाय होनांगोन, सान हर थांनानै खबर लाहैगोन आरो बर'नि फरायसाफोरखौ मोनसे सुबुं दोनथानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबोगासिनो दङ। बड'फा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला बर' फरायसाफ्रा सोलोंथाइ मोननो नांगोन। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय माखासे सान गेप्स थानायनि उनाव दिनै जोङो जागायबाय। जागोन तामुलपुर साब डिभिजनाव जागोन, मुसलपुर साब डिभिजन, सालबारि साब डिभिजन, बिजनी साब डिभिजन, काजलगाव साब डिभिजन, क'क्राझार साब डिभिजन आरो गसाइगाव आरो पर्बतजरा BTC आव 10टा साब डिभिजन। बे 10टा साब डिभिजनावबो बर' बिजों फरायनानै क्लास 10आव जाय मेट्रिक फरिखा लिरगोन बे फरायसाफोरखौ जों लोगो हमहैजोबगोन आरो बे फरायसाफोरखौ जेरैखि जाया सान हर नाजानानै नोंसोरो गावनि आथिङावनो जाहाथे गसङो बिमा बिफानि अननाय आरो जोंनि फोरोंगुरु सार बिथांमोननि अननायाव बे फरायसाफोरजों सावरायहैजोबगोन। जोंहा फोथायनाय दङ बर' फरायसाफोरा भारतनि नम्बर 1 इन्स्टिटिउसनाव फरायनो बिथांमोना लुबैयो। IIT आव बिथांमोना फरायनो हाथों। IIT आव फरायनाय गोबां फरायसाफोर दं, बिथांमोनखौ लानानै जों बे फरायसाफोरजों सावरायगोन। दिनैबो माखासे गोरों गोरा फरायसाफोरा आंजों बाहागो लाफादों आरो बिथांमोनहाबो बेयाव सहाय खालामगोन बेखौ आङो लुबैयो। दा आं दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंहा गोबां बर' फरायसाफोर दं जाय IIT आव फरायनाय, मेडिकेल फरायना फैनाय बे बर' फरायसाफ्राबो गावनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ सहाय खालामफाथों। जों एडुकेसन एवारनेस जे प्रग्राम लादों बे प्रग्रामफ्राव बे ओनसोलनि फरायसाफ्रा जाहाथे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनैनि हाबाफारि नुनानै बिथांमोना जोंनि एबसुखौ मदद होथों, बर' जाथिखौ मदद होथों बेखौ खावलायनाय थाबाय। आरो जोंनि बर' फरायसाफोरनिफ्राय गोबां जोङो मोजां फसंथानाव जोङो बिथांमोननो जों दैथायहरनांगोन, अब्लासो जोङो बर' हारिया गेरेमसा जागोन। आरो जों दुलाराय बर' फरायसाफ्रा सानदों क'क्राझार नोगोरखौ मोनसे सोलोंथाइनि नोगोर जों जेरैखि जाया फोसावनांगोन। क'क्राझाराव जोंहा CIT दङ, बड'लेण्ड इउनिभारसिटि दङ, मेडिकेल कलेज फैबावगोन। दा ओंखायनो बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो सोलोंथाइनि मोनसे ओनसोल, जेरै भारताव पुनेयाव फरायनो थाखाय थाङो, सोलोंथाइनि थाखाय थाङो, जेरै पुने सिटिखौ बिद्यानि सरस्वतीनि नोगोर होनो, बेबादि जोंबो बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे गुबुन गुबुन ओनसोलनि फरायसाफोरा जाहाथे फैयो, जाहाथे सोलोंथाइ लानो फैयो, बिद्या लानो फैयो, गियान आरजिनो फैयो, बेबादि जाहाथे मोनसे नोगोर जोङो खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सानबाय थादों। पलिसिया बिमा रावाव सोलोंथाइ लानांगौ होननानै बिथांमोना बुंदों। दिनै आमेरिका हादोरा इंराजियाव सोलोंथाइ लायो गावसिनि रावाव, चाइनानि फरायसाफ्रा गावसिनि रावाव सोलोंथाइ लायो। दिनै भारताव नाय बयनिफ्राय जौगानाय रायजो होनोब्ला तामिलनाडु, तेलेगु भाषायाव बिमा रावसो सोलोंथाइ लादों। APJ आब्दुल कालाम भारतनि साइन्टिस्ट आरो प्रेसिडेन्ट बिथाङा बुंलांदों जे बिमा रावाव सोलोंथाइ लायोब्लासो बांसिन फरायसाफ्रा सोलोंथाइ मोनो। बेबादिनो गोबां रायजोफोराव बिथांमोना गावनि बिमा रावसो सोलोंथाइ लायो। दिनै आसामावबो आसामनि गोबां गिदिर गोलाव बिथांमोना असमिया बिजोङाव सोलोंथाइ लानाय बिमा रावाव। दा ओंखायनो दिनै बर'नि गेजेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानाय, थांनाय बाराव MLA मन्थ्रि जानाय, MCLA जानाय, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि गोबां प्रफेसार बिथांमोनहा बेकग्राउन्डआ बर' मिडियाम फरायनाय।
दा नाथाय माखासे सानै साथाम गारजेनफोरा बर' मिडियाम फरायोब्ला इंराजि रोङा बर' मिडियाम फरायोब्ला माखासे स्कप खम दं होननानै बिथांमोना सानो बे खोथायाबो सैथो दिनैनि जुगाव ग्लबेलाइजेसनाव कमिउनिकेसननि थाखाय इंराजिया एसे दरखार दं नाथाय नोंनि नलेजआ नोंनि बिमा रावजों फरायोब्लासो नों राफोद जागोन ओंखायनो आं खावलायो जे बिमा रावाव सोलोंथाइ लायोब्लासो बांसिन लेखा गोरों जागोन आरो गिदिर गोलाव जागोन बेखौ भारतनि मेलेमजिबि आरो मुलुगनि मेलेमजिबिफोरानो बुंदों नाथाय बेजों लोगोसे इंराजि कमिउनिकेसनखौ इंलिसखौ डेभेलप खालाम गावनि गथ'खौ इंराजि टिउसन लाहो हानायमानि इंराजिनि ग्रामारफोरखौ एसे पारफेक्ट खालामनो थाखाय नाजायो फोरोंगिरि बिथांमोनाबो नोंथांमोननि बे चेनेलजों गारजेन आरो फोरोंगुरु बिथांमोनखौबो आं माहारियारि आफाद जानानै खावलायनाय थाबाय।